मन्दिर दंफैयो आरोना आङो ओमफ्राय दिनै मानो मन्दिराव फैदों ओमफ्राय दिनै ओंखाम गोरलै जानाय आरोना आघोन दाननि 9 तारिखनो ओमफ्राय ओंखाम जानाय जोंना गामिना दिनै देग्लायसो फार्स्ट माने ओमफ्राय देग्लायसो फार्स्ट नालाय जोंबो फैबाय आरोना इयावनो फैबाय ओमफ्राय दा जों मा खालामो खोन्थालांगोन गासैबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। हेल' लोगोफोर आङो दा फैबाय अमा सावनायखौ नायनो अमा सावनायाथ' सावखांबाय खोमा आरोना ओमफ्राय आं दा नायनोसो फैदो ओमफ्राय दानदोसो होननाय खोनादों आं सावखांबाय खोमा आरोना दानगासिनो दं नायनोसै। आलासि महरै संनाय खावनाय सोलिगासिनो दं नैयावनो पियास होबाय ओमफ्राय इयाव मा एवखांगारदों नायनो र' अनला आरो नायो अनलाजों दाउजों संखांबाय ओमफ्राय दा नैबे मिरामिस जाहैबाय बरिया जागोन आरोना नायनायाव बोरैबा नुखादों ओमफ्राय आरो बे सयाबिन जाहैबाय बिथिंबो मोनसे खालामगासिनो दं नै ना एवगासिनो दं आरोना नाखौ एसे एवगासिनो दङ गेब्लेगोन साननानै आरोना एसे एवगासिनो दङ ओमफ्राय जे ओंखामफोरा जाबाय आरोना नैबो ओंखाम माने बावनायनिखौ एक्सट्रा संदो ओमफ्राय जाग्राखौ एक्सट्रा संदो आरोना सोरबा जाया नालाय गोरलैखौ संग्रा रान्दिनिफ्राय इसोरनो आरोना संगासिनो दं सासेया इयाव देगासिनो आरोना बानलु सामब्राम माबा माबि ओमफ्राय माखासे इयाव आर'ज जागासिनो दं आर'ज गाबगासिनो दं दै होगोन नालाय इयाव दै नांगोन ना रावबो गारनाय नङा सासे गाबगोन खोमा मेजेम गैयाना बारा रायजोफोरा दा आर'ज गाबखांबाय ओमफ्राय गाबखांनानै खामानि मावगासिनो दं सानैसोआ ओमफ्राय दा इथिंजाय जों साना जाना फैबाय आरोना ओरैजाय आरो मानसिफोर दङ बोराय बुरैफोरबो दङ बुरै दङ बिथिं ओमफ्राय ओरैजाय सानैसोआ अमा बिबु गोदागासिनो आरोना ओमफ्राय दा जानोसै आरो जों रान्दैनिबो नेसाना आरोना बाग खालामदो नैबेयाव नै दादाया खालामदो आरो थालिरबो थाइसे होजोब्बाय माने ओमफ्राय माखासे ओरैजाय हैदो आरो माखासे ओरैजाय रोंजोब्बाय जाबाय आरोना नै रेडि जाजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय बिमाफोरबो दं ओमफ्राय गथ'फोरबो दं ओमफ्राय दा होसिगोन आरोना जासिगोन बेयाव माने दा होथ'वाखैनो ओंखामखौ नै बिथिं खदाल सिखा देगोन आरोना ओमफ्राय खदाल सिखा देखांनानै जासिगोन आरो नानायाव अनला होबाय ओंखाम गोरलै होबाय माइरं गोरलैनि ओंखाम ओमफ्राय अनला होबाय इयाव ओमफ्राय दा देसिगोन आरोना सोर देगोन मिथिथ'आ र' माबा मोनसेमोन ना माने जोंनि ओंखाम गोरलै खुरनायाव माने एसे जिफोरखौ मोजां माबाना गाज्रिनि जि गैया नामा गोदान माइरं सुबावदो आरोना मानसिफोर जानो थोनाय नङा साननानै सुबावदों ओंखाम संनो माइरं Matisi, nape, nape.
Budu gimana? Ini loh, Bay. Hei, Cing-cing ah. Oh, cing-cing ah, budu. Kak, kesaksa nih. Kamu nah. Sebab kena sih deh. Sebab kena sih bunda. Kesa bu kesa. Mana? Engkau kena lagi mati. Oh, Bay, nung cái gì? Apa? Oh, nung itu loh. Dia mah Alda. Maya. Gila ini. Cia. Hei, habis dia. Sakli. Gitir lah apa gitir. Bye bye. जाबाय आरो ना ओंखाम नै गासिबो मानसिफोरानो जाबाय ओमफ्राय गासिबोबाबो खावसेल' जादों आरो ना ओरैजा खावसे दंबावो मानसिफ्रा आरो ओरैनो संनाय खावनायखै दोंबावो मानसिफ्रा दा गासिबो गथ'फोरलाय बिमालाय जादों आरो ना बोराय बुरैबो जाफादों गासिबो जाखांजोब्बाय आरो ना सेंग्राफोराबो जाखांबाय सिख्लाफोराबो जाखांजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय बोराय बुरैफोर दं बिसोरो सानैसो दंबावो जानायनिफ्राय एसे जाजोबबानो जाबाय आरो ओमफ्राय माखासे आथिंजाय दं आरो बिराद स्टारजों जाहैबाय जों गामिनि सिख्लाफोरा आरो नायो सोरें बर'नि साफाथारदों आरो ओंखाम जाखांजोब्बाय ओमफ्राय दसे जिरायजोब्बाय आरो इयावनो सिला जिखादों नैसो सानैया नै सिला जिखादों आरो ना ओमफ्राय नै जाखांजोबनानै गासैबो जिरायजोबना दं माने दसे ओमफ्राय थांसिगोन खोमा आरो ना जानानै हेपि गोजोननाय थाबाय